फैदों प्रग्राम नायनो बाब्राबो नुबायना नोंहाबो जादो जाबावदो आंनियालाय जाया जासिगोन खुलुमबाय अर्केस्ट्रा पार्टिया रिंकु दामसाया दामनाय देनायखौ एडजास्ट खालामनायाव एसे गोनो गोथो मोनदों बेनिखायनो आपना हकलक प्रग्राम नायनो फैदो गलगाफा जादो नानि मोना गलगाफा जानायफ्रा नोंहालाय जाया जादो नोंहालाय मा जाया जादो जादो फानबारि फानबारियाव बैसागो प्रग्राम जादों माया दा नायगोन र' जाग्रोदोंसै गलगाफा जादों जादों मालाय जाखांबायानो गलाफिमोना नानिया जाया नोंहा जाबानो जायो जासमिन गयारि नों जौसाङाव थांनानै जोंनि आनसलिक जादो रंजाथाइ नेहाथारि रुपम कुमार दासनिफ्राय जोंनि बान्थाखौ नाजावनो थाखाय